যতনো বেলাই বেলাইকে হামবাই আনিবো মুং বিমান জমাতিয়া সিলগা তিনি আং কাইসা বেলাইকে কিরিमा सिंसा आनि ओरो फुआयो निउज हकपायै आं भिडिअ सुनानै बाय दंका एक्चुअली आं डाइरेक्ट सेलिंग इंडस्ट्री ओ सामंग तां दंगो आं कोनो पॉलिटिक्स बाय इनवॉल्व सिगरै बनि लगे लगे आं डाइरेक्ट सेलिंग इंडस्ट्री मानि पर आलादा कंपनी रक आनो ग्रो अप तंमन नुके गोबां मानो आनो तलाला मग्रवानि आनो हैरेसमेंट खायानि सुदु ताबो काइसे पहिला बहायनो आनि बुमंगै गोबां मानो भिडियो एडिटिंग फोटो एडिटिंग के मोबाइल नंबर हैक रखायै आनि बुमंगै अपप्रचार खायजाक बनतै आं थाना रक सासि एफआईआर रखाय रजाक ओको साइबर क्राइम हाइफारनो बनि कोनो सल्यूशन तो मालिया आं के ताक बहायनो तिनि फायो आं हाहायनो खनाफिउ जे 4-5 टा नेर कल सफैका महाराजा प्रदूत नतुयै आंसि आनि चेहारा रखे खलायै आनि फटो रखे खलायै ओको महाराजा प्रदूत नि याथेंगो के फटो के याथें रक बेरा फटोमा बु आं हाके खनाखा के आबो आंया आबो आनि मंगै सिगां पहिला फानो आनो अपप्रचार खायना बांगै आबो हायके खायजाक दंगो के आं भिडिअ रकनो काहाके फोटो रक दे भिडिअ रक दे आंना सिनायजे आं फोन खायजे के ताक लगे लगे सिगां बनो साइट दंका आं नायानो के आबो आंया लुकुरक बाया रक प्लीज निरक बिलिभ खायजाक दि आबो आंया आबो आनि मंगै जारा अपप्रचार खायनाय बर रकसि जदिसि अमता हाइके कोनो बरंनो जदिसि ओंखाहाखै प्लीज आनो हेल्प खायबाय जदि आं सिगांसिंनो बरंनो नायतुक दंगो आबो साब रक आनि मंगैयाके अपप्रचार खाय दंनै तो जतनो बेलाय बेलायके हामबाय जतनो आं रिक्वेस्ट खायानो सुबाबाय जदि उ बरंनो आइडेंटिफाई खायरनानै प्लीज हामबाय।